हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथार रादाब होनो नागिरदों दा बाहाय नोंथांमोनहा नुदों सासे सिख्लानि सावगारि नोंथांमोना बे सावगारियाव नुनाय सिख्ला आरो बे सिख्लानि सोमोन्दै नोंथांमोननो फार्स्टआव डिटेल्स होग्रोनो नागिरदों गिबियावनो नोंथांमोननो होग्रोदों नोंथांमोना स्क्रिनशट नायनो हागोन बेखौ आं ससियेल मिडियानि गेजेरजों लादों जायखौ धर्मेन्द्र खाख्लारि बिथाङा बड'लेण्ड निउस लाइभ एक्सक्लुसिभआव आपल'ड खालामनानै होदों फेसबुक पेजआव दानिया बेयावनो नोंथांमोना नुगोन बाहाय सासे नोंथांमोना सावगारियाव नुनाय गथ'सानि मुङानो जादों होनदों बिथाङा जादों उसारानि खाख्लारि 19 बोसोर बैसोनि आरो बिथाङा हजाइ डिस्ट्रिक्टनि आरो बियो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट खाथियावबो गोग्लैयो होनदों माने बर्डार एरिया आरो बियो लामदिं पुलिस स्टेशननि सिङाव गोग्लैयो जाय बिथांनि गामिया जादों होनदों थाइजौगुरि गामि दा बिथांनि बिफाया जादों बिक्रम खाख्लारि दा बिथांनि बिक्रम खाख्लारिनि फिसाजो बे नोंथांमोना नुनाय उसारानि खाख्लारि बिथाङा थांनाय सानसे सिगाङाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरजों न'निफ्रायनो खावना लांजादों होनदों आरो दा बिफानि सिगाङाव बुंहरनाय बादिबा एबा बिफानि सिगाङाव बिफाजों रायज्लायहरनायाव आन्दाज मोननाय बादिब्ला बे सिख्लाखौ बबेबा मोनसे हाग्राबारियाव खानानै दोननाय बादि माने किडनेप खालामनाय आरो धमकि हरनाय बेबादि बिथांमोना फोरमायनानै होदों नोंथांमोनहा खोनासंनो हागोन लास्टहालागै दा गिबियाव नोंथांमोना मिथिनानै लाग्रो दा बेनिफ्राय दा बिथांनि जिहेथु खामानि दा बेयो माने जोबोद दुखुनांथाव बिथांनि जिहेथु जाथाय बेयो दा बेखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे खुंथायनि बिथाङा मदद नागिरदों अदेबानि बिथाङा थांनाय मे 10 बाहाय बिथांमोनहा गावसोरनि एरियानि पुलिस स्टेसनाव इनफरमेसन होखाबाय एबा केस फायारबो खालामना होखाबाय होनदों बेनिफ्राय नाथाय दासिमबो बैसोर दुथांफोरखौ हमनो हायाखै होनदों अदेबानि बिथांजों लोगोसे माने गथ'साजों मबाइल नाम्बार बा मबाइलबो दंहैफायो बिथांनि मबाइल नाम्बारखौबो बिथांमोना होदों नोंथांमोना स्क्रिनाव नुगोन दा बिनिफ्राय बिथांनि जिहेतु डिटेल्स गासैबो एबा बबेयाव दं बबेयाव मा बेखौ दासिमबो नाथाय हमनो मोननाय जायाखै होनदों दा बेखायनो आसा खालामो बिथांमोनहा रिकुवेस्ट खालामदों जोंनि रायजो राजाफोरनि मदद आरो गासै खुंथायजों लोगोसे गासै साफ्रोम बर'फोरनि बा बर' आफादफोरनिफ्रायबो बिथांमोनहा मदद नागिरदों अदेबानि गासैबो बर'फोरनि आफादफोरनो इनफरमेसन होनानै दोनखाबाय होनदों दा बेखायनो जायफोर बिथांमोनहा नुदों एबा मिथिगोन आन्दाज खालामनो हागोन दा बेखौ मिथिबाय एबा खोन्थाहरनो थाखाय बिथांमोना गावसिनि कन्टेक्ट नाम्बार होदों नोंथांमोना बेखौ स्क्रिनाव नुनो मोननाय जागोन दा बे नोंथांमोनहा नुदों दा बेबादिनो बिथांनि जिहेतु जाथाय बे जानानै दङ नाथाय बेयो जोंनि हारिनि जिहेतु जाथाय बेखायनो जों साफ्रोमबो जेरै हायो जेथिंखि जाया जा एसे हायो जों हेल्प खालामनो नांगोन दा बेखायनो नोंथांमोनखौ हेल्प खालामनो आर'ज गाबहरदों दा बिथांनि बिफानि खुगानिफ्राय खोनासंनानै लाग्रोदो आरो नोंथांमोनहाबो जायसे हायो एसे बिथांनि जिहेतु जेंना बेखौ बा बै गथ'नि जेंनाखौ जोङो सुस्रांनो थाखाय आवगायबोदो खोनासंनानै लादो दा बिथांनि नमस्कार मोर नाम बिक्रम खाख्लारि मोर गाँव हल लालमाटी थाइजौगुरी थाना लामदिं जिल्ला हजाइ डिस्ट्रिक्ट आसाम मोर जोआ देवबारे मोर छोৱালী एजन अपहरण হৈ কিনে আছে ঘৰৰ প্ৰায় উষাৰাণী খাকলাৰী তেখেতৰ নাম ক্লাছ 9 মধ্যমী বেলতলা স্কুলত পঢ়ে তেখেতৰ মানে কোনো ভাল পোৱা কোনো কিবা নাই কিন্তু তেখেতক মোৰ পৰা হিংসা প্ৰতি লৈ গৈছে না বুলি কেনেকা লৈ গৈছে আজি 24 ঘণ্টাৰ পৰা 48 ঘণ্টা হৈছে আৰু এতিয়ালৈকে কোনো মানে কিবা নাই ৰিপৰ্ট নাই আমি থানাত জনাইছো এজাহাৰ দিছো মই চিন্তা কৰিছো ইটো দুষ্ট চক্ৰটোৱে যিটো লৈ পেলাই অতনি যিটো ফোনত অকমান মেছেজ এটা পাইছিলে মানে বান্ধি থৈছে মানে এটো দুই আখাৰ মানে আৱাজটো মই শুনিব পাইছো ছোৱালীটো বান্ধা অৱস্থাতে আছে আৰু মানে জংগলৰ ভিতৰত এটো আকৰ্ষণটো মই গম পাইছো তো এইহে মই অনুৰোধ কৰিছো যে আমাৰ জিলা আৰক্ষী বাহিনীয়ে যেনেকাই হওক লামডিং থানা অন্তৰ্গতই হওক নকুটি থানা অন্তৰ্গতৰ ভিতৰত হলেও যি কেটা মানে জংগল বা যি কেটা আমাৰ অঞ্চলখনি মানে সাৰ্ভে কৰি কিনা হলেও মোৰ ছোৱালীটোক মোক উভতি লাগে মই হেতু মই নিৰুপায় মই বহুত চেষ্টা কৰিলো বহুত মই জনালো আমাৰ বড় সংগঠন যিমান আছে এফসিৰ পৰা লৈ পেলাই যিমান আৰু আমাৰ বড় কছাৰী সমাজৰ পৰা লৈ পেলাই গোটেইকেইটাক মই জনাইছো কিন্তু এতিয়ালৈকে মোৰ ছোৱালী কোনো মানে ৰিপৰ্ট নাই মানে পুৰা গায়ব হৈ আছে মানে উপসন্ধান নাই এইহে মই এই মিডিয়া থ্ৰু দিয়ে মই আশাবাদী ৰাখিছো যে আমাৰ হজাই জিলা আৰক্ষী বাহিনী আৰু আমাৰ নকুটি বা লামডিং থানা অন্তৰ্গত যিমান আমাৰ আৰক্ষী বাহিনীয়ে হওক আমাৰ আপোনালোকৰ মোক সহায় লাগে আপোনালোকে গম পাও নিশ্চয় মই এজন সংগঠনৰ ল'ৰা হয়
মই আজি ঘৰত নিশ্চিন্তাকৈ মই থাকি পেলাই মই চলিব আহিছো হলেও মোৰ ঘৰত আজি এনেকা উপদ্ৰৱ কিয় হয় কিয় কৰা খালো মই কাৰোবাৰ দুশ্মনী নাই কাৰোবাৰ পৰা মই কোনো চোৰ কোনোবা কিবা কৰিব মই যোৱা নাই বা কাকো মই দাবী ধমকি দিব যোৱা নাই হলেও আজি মোৰ কণমানি শিশুটো আজি লৈ পেলাই যদি জংঘলত যদি বান্ধি কিনে যদি ধমকি যদি দে কাৰোবাৰ মা দেউতাৰ অন্তৰত কেনেকা লাগিব এইটো মই মোৰ পৰা ৰিকুৱেষ্ট কৰিছো মই বিক্ৰম খাকলাৰী মই ৰিকুৱেষ্ট কৰিছো আমাৰ আৰপি বাহিনীৰ সকলৰ ওচৰলৈ সকলৰ ছোৱালী আছে যেনে তেনে হলেও দুষ্ট চক্ৰৰ পৰা যাতে উভতি দিয়ে যাতে কোনো নষ্ট নহওক যেনেকা লৈ গৈছে এনেকা যাতে উভতি পাম বুলি মই আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা অনুৰোধ জনাই মই লামডিং থানাৰ অন্তৰ্গত মই সেইটো আৰক্ষী বাহিনীৰ কাৰণে মই বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছো